इसोर मालाय सोरगौ गोजोनै गोजोन आलो गोजोन रायजो जाहैगासिनो No, Labrina. जोंफोरनि बायदि kan Mungkin aku sih. Hello everyone, good morning. गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय. ओमफ्राय नै दिनै जोंहा चिरां जिल्ला बिसानिफ्राय लांदां बैसागु दङ. बेखौथ' जोंना थांनाय बोसोरबो खालामखादों, ओमफ्राय देग्लायबो आरो खालामनो देग्लाय सेकेन्ड जासिगोन. ओमफ्राय बेवहाय आं थांनो नागिरदों. जोंहाथ' बिदि प्रग्राम जालाबाय थाखायो नालाय, ओंखायनो जिखुनु जा लोगोफोर आङो बे प्रग्रामसिम थांनि, नोंथांमोनाबो आंजों थफादो, सोर सोरखौ लोगो मोनो उनाव मिथिगोन. लेट्स गो. अके अख'कसो जाबाय नामा? डाइरेक्ट माबा स्पेस गैया, बाल गैया माबाबाय नालाय. ओरैबायदि ट्रेफिक जायो दाबायदि समावहाय स्कुल खाथिनि मानसिफ्रा फैयोना. ओमफ्राय नै गाइस जोङो दा सफैबाय. सफैनानैहाय एसे एनै रायज्लायबाय, मानो होनबा दासिमबो मानसि फैथ'वाखैमोन नालाय, फुङावनो थांदोंमोन जोङो. ओमफ्राय आं गारियाव जेबो भिडिअ लानो हायासै, मानो होनबा आङो आब'मोननि रुमावहाय एसे देलायहैदोंमोन नालाय. गाइखेर साहा लोंबोनाय बिराद गेस जादों, आं गोबानो एसेल' बाखि थादों, आं सिरि थांखादां. सफैबाय. खोनाया? औ बेदर अपारेसन खालामनांगौ. खोनानि? जेबो सायाबो मायाबा ओमफ्राय बेदर जायो, देरोनो बियो. प्रब्लेमा जोबा बेना. साथाया ओमफ्राय थुख्लाबलायबावनोसो गोजौआव. आरो मोनसे खेबावलाय ओमफ्राय नै बिराद सान्दुं गोसाखायनो जोंनि माखासे आर्टिस्ट लोगोफोरा सफैजोबाखैमोन. अब्लाबो जोङो 10-15 जनजोंनो जोंनि चिरां जिल्ला बिसानि फिरफिलाखौ जोङो उरायहोग्रोनो आखायाव लाबाय, मानो होनबा टाइमा जोंखौ नेनानै थाया नालाय, बेनिखायनो. ओमफ्राय नै बेराफारसेथिं फिरफिला उरायहोनायनि उनाव आदा बिजुआ जोंनि हारिनि थाखाय थैनानै थांनाय मुंख्लं सुबुंफोरनि थाखाय मान बावदोंमोन. बे मान बावनायखौ आदा बिजुआ लिड खालामदोंमोन एबा दैदेनदोंमोन आरोना. बेबायदिनो जोंनि चिरां जिल्लानि प्रग्रामा बेबायदिजोंनो जागायजेनो, एबा गासिनोबो जागायखायो खोमा, बिदिजोंनो जागायखायो खोमा, माने जागायखायो आरो. इसोर मालाय सोरगौ गोजोनै गोजोन आलो गोजोन रायजो जाहैगासिनो आं बेखौथ' जेबो मिथिया. आंनि आखायाव दिनैसो फार्स्ट टाइम गोलैदों. दामनाय नायनो आं रोङा रोङा. दे दामदे. आयौ रोङा आङो. लिपस्टिक नांलायबावबाय. लिपस्टिक नायनायखायनो अनसुन खालामदां. बिदि सुनांलाया दां, गावनो हारसिं ओरै बुबानो. लिपस्टिक जानो नागिरनायखाय मोजाङै खालामाखै. बेहाबो दाबो लेंग्रायनो दङ सिबाय. गंगोनाखौसो बा मालाय गंगोनाया आइसक्रिम जाखोना देन्दा ओमफ्राय. गगना नङा आइसक्रिमसो, गगना नङा बियो. गगनाया मालाय ओरै हालाबायनो दङ. दे वाव बाजा गगनानि बारेल जानांगौ. गंगोना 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 आं बेखौ दामनाय नायनो दामनो रोङा. आं दामफेराखै लोगोनिसो आं. Caranya dampno roङा, दामनो रोङा सोलोंबाबो. आं बिराद ट्राइ खालामबाय बेखौ, खिन्थु रावनिफ्रायबो माबा मोनाखै. जोङो दा जमा जमा दङ आरो जिरायनानै. मिजिंना मालाय गस्ला गोदान. No, Labrina. जोंफोरनि बायदि गाननांगौ, साइज नङाथ' बिदि गानबा दे. नै
नै दाना फैयै फैयै मोनसे हाबाफारियाव जों आरो आवगायलांबावबाय गिदिरसिना उन्दैखौ अननाय आरो उन्दैया गिदिरसिनखौ मान होनाय हाबाफारिखौ जोंनि चिरां जिल्लानि बिसाया बोसोरफ्रोमबो लाबाय थायो बोसोरफ्रोमबो माने बिदि लांदां बैसागु लायो देग्लायहाय खननै जाबाय नालाय ओमफ्राय नै दा जागायजेनबाय जोंनि चिरां जिल्लानि मानसिफोरा गिदिरसिनखौ मान होनाय उन्दैसिनखौ अननायखौ stage beखेवसिगोन खेवदा फैदो मोसाखौ फैदो गाखोदो आंनि साइकेलाव बेरायहैनो थांदिनि रानिफा टाउनाव हरायनालाय जरा जरा गेदालायदों दखानलायदों मालाय गोदोना गोबालायदों मालाय बिखायाव एरलायदों गाखोदो आंनि साइकेलाव आखाइ खबरानो बिथाङा लेंग्रा जानानै दङ आथिङा एसे उसुबिदा जादों दाखालिनिफ्रायनो बिथाङा दाखा जोमै बे बर' सावथुननि थाखाय बेस्ट फिल्म एडिटर हिसाबै मोननो हादों जोंनि CDC बिसानि गाहाय नेहाथारि सोमजोर बसुमतारी मिथिनाव हमथा लांफा गुरै खालामनाय जाहैबाय मिथिनाव हमथा लांफा एसे सोरां बसुमतारी बिथाङा गायदांसो दङ जोबोद खस्थ'यै बिथाङा दिनै रंजानाय हाबाफारियाव जोंनि नुजाफैदों बेनि थाखायनो आं बिथांखौ साबायखर होदों दा बे समाव जोंनि CDC ओमफ्राय नै जोंनि प्रग्रामा जानायनिफ्राय जालांगासिनो दङ ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं गोसा लोगोफोर नुखाबायना नोंसोरो ओरैबायदि सान्दुं गोसा ओमफ्राय स्टेजआवनो थांनोनो बाला जोब्बाय आंथ' गोलोमनानै जेबो हालोद गैखाला एकदम जेबो जाखालामोन थेंक इउ गावनि जायगाखौ लाइफलाइ गुरै खालामबाय दा बे समाव मेथाइ रोजाबगिरि तरुन
प्रग्रामा जोबाखैमोन जोंनिया अब्लाबाबो आङो फैग्रोबाय मानो होनब्ला आं बिराद फ्रेश जानो लुबैबायमोन मा होनो फुङावनो थांनाय सानसे दुगैनानै मोनाखै जा फुङाव दुगैनानै थांदों बेनिफ्राय ओरैबादि गोलोमनाय ओमफ्राय आङो फुङाव बेलेग गारिजों थांदोंमोन दा फैनायाव आङो आब' निजु बसुमतारीजों फैफाबाय एकदम माला रुम सफैयो माला फ्रेश जानो मोनो बिदि लंबाय थाबा मानि गोसोआ माने मोदोमा थांदो होनबाय गोसोआ दाफैथ' होनदोंमोन अब्लाबाबो फैबाय एनिवे थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दे लोगोफोर एबारनिफ्राय डेइलि